ब्रै नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलआ दिनै सान्तिपुराव थानाय इउपिपिएल मावख'आव सानसेनि हाबाफारिजों आफादनि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनानै लानाय जायो। फुंबिलियाव 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल आफादनि फिरफिलाखौ आफादगिरि बिरदाव मुसाहारिया बिरखांहोनायनि उनाव मुस्रि समनाथ सुबिदि शर्मा, लेङाइ आफादगिरि बिथाङा मुंख्लंफोरनो बिबार बाउओ। लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि सिङाव थानाय मोनजि गुदि इउपिपिएलनि बिबानगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाखौ लानानै मोनसे थान्दै जथुम्मा लानाय जायो। बे थान्दै जथुम्मायाव गाहाइ आलासि महरै बाहागो लायो मिरु इउपिपिएल गाहाइ नेहाथारि राजु कुमार नार्जारी, चिरां जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल ब्रह्म, 14 नं चिरां दुवार ब्लकनि टिसिएलसिसिनि मासिगिरि अमर सिं ब्रह्म आरो सायख'जानाय बिटिआरनि एमसिएलए माधब चन्द्र चेत्री बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लायो। दिनैनि हाबाफारिया जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लकनि कनभेनसन, इउपिपिएलनि, इउनाइटेड पिपुल्स पार्टि लेबारनि कनभेनसन। बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोना ब्लक कमिटिया जोबोद मोजां मोनसे कनभेनसन खुंदों। गासिबो हारि माहारिनि सुबुंफ्रा बेयाव बाहागो लादों। आइजो, हौवाफोर, लाइमोनफोर गासिबो बेयाव बाहागो लादों। बेनि थाखायनो जोबोद मोजां मोनदों। जोंना दा इउपिपिएल हान्जाया, मिरु कमिटिया मोनसे इनस्ट्राकसन होदों। मोनफ्रोमबो जे ब्लक कमिटि दं, जोंहा गासै 40था ब्लक कमिटि दं जोंनि बिटिआरनि सिङाव, मोनफ्रोमबो ब्लकआनो कनभेनसनफोर, एनुवेल कनभेनसन बिथांमोना खुंगासिनो दं। आरो बे जोंनि इन्टारनेल मिटिं, बे पाब्लिक मिटिं नङा, जोंनि वार्कारफोरनि मोनसे कनभेनसन। बेयावहाय जोंनि हान्जाया मा मा बिथिङाव दावखोदों, मा मा बिथिङाव मोजां हाबा मावदों आरो मा मा बिथिङाव दावखोनो हायाखै, बेफोरखौहाय मोनसे रिभिउ खालामनानै जोङो माबोरैहाय हान्जाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो हायो आरो जोंनि जे बिटिआर गभर्नमेन्ट दङ, बे बिटिआर गभर्नमेन्टनि जे मोजां मोनसे खुंथाइ, बे खुंथायाव जोङो माबोरैहाय हेफाजाब होनो हायो, बाहागो लानो हायो, बेनि थाखाय सावरायनाय जादों। गोबां जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सेवा जों बोरै खालामनो हायो, गरिब दुखिया बा गोग्लैसोनाय न'खरफोरखौ जों बोरै हेफाजाब होनो हायो, बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों। गासैबो जाथि जनगस्थनि गेजेराव जों माबोरै अनलायनाय, मोजां मोनलायनाय, सान्थि सम्प्रिति बे जिनिसखौ बोरै लाखिनो हायो, बेनि सोमोन्दैबो जोङो बेफोर कनभेनसनफ्राव सावरायगासिनो दं। गथिखे बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बे कनभेनसनाव जों फैगौ फैबाय थानाय जे जोंहा एमपि इलेकसन दङ, जोङो मोननै समस्थि मंगलदै आरो क'क्राझार, बे समस्थियावहाय गेलेनो होननानै दा थाग थियारि जागासिनो दङ। जोंनि एलायन्स पार्टनारजों सावरायनानै, जोंहा जिहेथु बिजेपिजोंहाय एलायन्स दङ आरो फैगोन इलेकसनखौ जोङो बिजेपिजोंनो एलायन्स जानानै जों गेलेगोन। दा मोननैबो समस्थियावनो जों गोख्रोङै माने बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो दङ। मोनसे कुइसन सार, बिटिआर सरकारा आलायारन सिनेमाखौ बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजों लाबोनो हाबाय, नाथाय पाब्लिकफ्रा बेखौ दाबो नुनो मोननाय जायाखै। पाब्लिकफ्रा माने नायनो दा बिराद आफसुस जानानै दं। बाहाय पाब्लिकफ्रा सन्देह खालामदों दि इउपिपिएल सरकारा आलायारन सिनेमाखौ लानानै राजखान्थि षडयन्त्र खालामदों नामा? आलायारन सिनेमाया मोनसे प्रडिउसार मोनसे ग्रुप दङ। बे प्रडिउसार ग्रुपनि कपिराइट दङ। बिथांमोना, जों बे प्रडिउसार ग्रुपखौ हेफाजाब खालामदों। बे आलायारन सिनेमाखौहाय जिहेथु बियो मोनसे केसेट फर्माव दंमोन आरो दिनै बे केसेटखौहाय दामनो थाखाय बेबायदि भिसिडि बा भिसिआर बेबायदि जोंनाव गैला बा फिल्माबो जोंनाव बेबायदि मोजां गैला। गथिखे जोङो स्टुडिअ'आव थांनानै बेखौ मुम्बाइआव फोसाबनानै दिनै डिभिडि फरमेटआव लाबोनो हानाय, सिडि डिभिडि फरमेटआव लाबोनो हाबाय। लाबोनानै बियो दा प्रडिउसारफोरनि माने कपिराइटनि आन्दारावनो दङ। सरकारहा बेहाय कपिराइट गैया। गथिखे जायहा आलायारन सिनेमाखौ नायनो लुबैदों, बिथांमोना प्रडिउसार जोंदाव बड'साखौ कन्टेक्ट खालामनानै बे सिनेमाखौ नायनो हायो। बेहाय सरकारनाव सोंलायनांगौ गैया आरो सरकारहा जिहेथु बे कपिराइटआ गैया, जोङो बेखौ बुंनो हाया। आरो सोरबाफोर जुदि बेबायदि नायनो लुबैथारदोंबा, जोंनि सरकारखौ खावलायोबा जोंबो अनेक जायगायाव बे स्क्रिनिंखौ जों खालामना होनो हागोन। फैगौ एमपि इलेकसननि थाखाय नोंथांमोना बिजाथिखौ थि खालामबाय? बिजाथिखौथ' दा थिग खालामनाय जाया। इलेकसननि मास मोननैसो सिगांसो जेब्लानाखि इलेकसना डिक्लेयार जाबाय, होमबासो बिजाथिखौ थिग थाग थियारि खालामो। खिन्थु सिंजों सिं जोंहा बेबायदि गेलेनो हानाय सानै साथाम जायफोर मानसिफोर दङ, बेफोरखौहाय माने फोथारावहाय ओंखारनानै खारदिंनो थाखाय अलरेडि माने बुंनाय जाबाय। बेबायदि जोंहा जेबो केन्डिडेट सेलेकसन दानो जाथ'वा। जाय फिट मानसि, जायखौ रायजोआ लुबैयो, जाय देरहानो हागोन, जायहा उइनिं फेक्टर दङ, बिथांखौनो जों बिजाथि होनानै गेलेहोगोन। आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय। बिटिआरनि गासै सुबुंफोरनिसिमबो आङो खुलुमनाय जासिबाय। आङो दिनैहाय बे जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जे जोंहा इउपिपिएल 100 एक्सन पइन्ट बेबायदि मोनसे जोंनो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंनो बिथोन होदों। बे बिथोन मथेनो जों दिनैहाय 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ जे सेथि बोसोरसालिया जुथुम्मा, बे जुथुम्माखौ जोंहा नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफिसनि जे मावख'आवनो जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो सिगांदों। आरो जोंहा फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा जोंनि आफादनि बा दोलोनि जे फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मुंख्लंफोरनिसिम जे बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। आरो जों आसा खालामदों आरो नैबे हाबाफारि जोबनायनि उनावहाय जोंहा मोनसे थान्दै मेल जागोन आरो बे थान्दै मेल जोबनायनि उनावहाय जों मोनसे गेवलां मेल जा बिनि हाबाफारि जों लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंनो सिगांदों। माखासे अपजिसन पार्टिफ्रा बुंबाय थायो इउपिपिएल सरकारा दासिमबो जेबो मावनो हायाखै, 4 बोसोर फ्राय थांबाय, अब्लाबो जेबो खामानि मावनाय नुवाखै होननानै बुंबाय थायो माखासे मानसिफ्रा। बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' अपजिसन दोलोनि सुबुंफ्राथ' बुंखागोनखा दे। जोंहा बेखौनो इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि हिसाबै जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोङो दिनैसिमाव जे फैगौ 20 जानुवारि 2023 मायथाइ सफैब्ला जा 2 बोसोर जोंहा इउपिपिएलनि जे सरकार, जे इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि जे सरकार, बे सरकारा जोंहा 2 बोसोर जानो थांगासिनो दङ। आरो जों बे 2 बोसोर सरकार जानाय समावहाय जों दिनैहाय गोबां सोलायनायखौ जों मोनदों होननानै जों बुंनो हायो। दा जोंनि गेजेराव गोबां माखासे फसंथानफोर दिनैहाय गायसनजागासिनो दङ आरो गायसनजानो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो नुदों, मैया जोंहा भारतनि न'खर मन्थ्रि बिथांमोनजोंबो रायज्लायनानै जे बिटिआर गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनैहाय लोगो हमनानै सावरायलायनाय बेखिनि खामानिखौ जों नुदों। आरो जों मिजिं खालामो जोंनि नैबे बिटिआर एकर्डआव थानाय जे गोबां दफाफोरा बियो लासै लासैनो मावफुंजागासिनो दङ। आरो जों मिजिं खालामगोन जे जोङो निस्सय नैबे बिटिआर गोरोबथा जानायनि उनावहाय जोङो निस्सय जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैबाय, जे जौगानाया फैगासिनो दङ, जोंनि गेजेराव फोथायनाय, जोंनि गेजेराव जे खामानि मावनायनि जे हारिमु बेयो बांगासिनो दङ। आरो जों मिजिं खालामगोन आरो जोंनि फैबाय थानाय समावहाय जोङो मोनफ्रोमबो हारि माहारिखौ लानानै जोङो निस्सय बिटिआर जौगानायनि थाखाय बा ओनसोल लुखांनायनि थाखाय जों निस्सय खामानि।